गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनो लाग्रोनाय जाबाय। दिनैनि भिडिअ आङो लाबोदों ग्रेड 3 ग्रेड 4 साख्रिनि आनजादफोराव फैथावना बेसिक कम्पिउटारनि सोमोन्दै माखासे गोनां सोंलुफोर। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। दा कुइसन नाम्बार 1 आव दङ एमएस वर्डआ मा? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सी मोनसे वर्ड प्रसेसिं सफ्टवेयर। एमएस वर्डआ जाबाय मोनसे वर्ड प्रसेसिं सफ्टवेयर। कुइसन नाम्बार 2 दङ मोनसे वर्ड डकुमेन्टनिफ्राय गुबुन मोनसे वर्ड डकुमेन्टआव थांनोब्ला बबे सर्टकाट किखौ बाहायनाय जायो? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन सी Ctrl+C+F6। जोङो Ctrl+C+F6 बाहायनानै मोनसे डकुमेन्टनिफ्राय गुबुन मोनसे डकुमेन्टआव थांनो हायो। कुइसन नाम्बार 3 दङ डकुमेन्ट बानायनायाव मार्जिन खालामनो थाखाय बबे मेनुखौ बाहायनाय जायो? अपसनफोरनि गेजेराव बिनि थार फिननाया जागोन अपसन सी पेज लेआउट। डकुमेन्ट बानायनायाव मार्जिन खालामनो थाखाय जोङो पेज लेआउटखौ बाहायनाय जायो। कुइसन नाम्बार 4 आव दङ पर्ट्रेट आरो लेन्डस्केपफोरा बबेनि बिदिन्थि? अपसनफोरनि गेजेराव बिनि थार फिननाया जागोन अपसन सी पेज ओरिएन्टेसन। पर्ट्रेट आरो लेन्डस्केपफोरा जाबाय पेज ओरिएन्टेसननि बिदिन्थि। कुइसन नाम्बार 5 आव दङ जेब्ला जों एमएस वर्डखौ खेवनो बेवहाय डिफल्ट फन्ट स्टाइलआ मा? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बी कालभ्री। कुइसन नाम्बार 6 आव दङ Ctrl+X खौ बाहायनाय जायो। अपसनफोरनि गेजेराव बिनि थार फिननाया जागोन अपसन ए जायखिजाया सेलेक्ट जाखानायखौ काट खालामनो। जोङो जायखिजाया सेलेक्ट जाखानायखौ काट खालामनो थाखाय Ctrl+X खौ बाहायनाय जायो। कुइसन नाम्बार 7 आव दङ Ctrl+V खौ बाहायनाय जायो। अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन सी गोजौनि मोन्नैबो। मानोना जोङो जायखिजाया सेलेक्ट जाखानायखौ पास खालामनो आरो जायखिजाया कपि जाखानायखौ पास खालामनो थाखाय Ctrl+V खौ बाहायनाय जायो। कुइसन नाम्बार 8 आव दङ Ctrl+S खौ बाहायनाय जायो। अपसनफोरनि गेजेराव बिनि थार फिननाया जागोन अपसन ए एखे जायगायावनो डकुमेन्टखौ सेभ खालामनो। जोङो एखे जायगायावनो डकुमेन्टखौ सेभ खालामनो थाखाय Ctrl+S खौ बाहायनाय जायो। कुइसन नाम्बार 9 आव दङ Ctrl+पेजआप खौ बबेयाव बाहायनाय जायो? अपसनफोरनि गेजेराव बिनि थार फिननाया जागोन अपसन ए कार्सरखौ सिगांनि पेज मोनसेयाव लांनो थाखाय बाहायनाय जायो। कुइसन नाम्बार 10 आव दङ भार्टिकेल एलिगमेन्टखौ बबेनिफ्राय सोलायनाय जायो? अपसनफोरनि गेजेराव बिनि थार फिननाया जागोन अपसन सी पेज सेटआप डायलग बक्स। कुइसन नाम्बार 11 आव दङ कारेन्ट कलमखौ नोङो माबोरै ब्रेक खालामगोन? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डी प्रेस Ctrl+C+Enter थुनानै जोङो कारेन्ट कलमखौ ब्रेक खालामनो हायो। कुइसन नाम्बार 12 आव दङ फन्ट्स आरो साइजखौ सोलायनो बबे टुलबार्सआ एलाउ होयो? बिनि राइट एन्सारआ जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बी फरमेटिं। कुइसन नाम्बार 13 आव दङ एमएस वर्डआव पेज साइज आरो पेज मार्जिन बानायनो थाखाय नों बबे अपसनखौ बाहायगोन? बेनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सी पेज सेटआप।
MS Wordआव Open डायल बक्सखौ ओपन खालामनो थाखाय नों बबे सर्टकाट कीखौ बाहायगोन? बिनि थार फिननाया जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन D Ctrl + F12। कुइसन नम्बर 15 आव दङ MS Wordआव उइन्ड'नि गोजौथाराव नुजानाय उइन्ड'नि टप बारनि नामा मा? बिनि थार फिननाया जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन A टाइटल बार। कुइसन नम्बर 16 आव दङ MS Wordआव टाइटल बारनि गाहायाव नुनाय बारनि नामा मा? बिनि राइट एन्सारा जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन B मेनु बार। कुइसन नम्बर 17 आव दङ फन डायल बक्सखौ ओपन खालामनायनि सर्टकाट कीया मा? बिनि थार फिननाया जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन C गोजौनि मोन्नैबो। मानोना जोङो Ctrl + D आरो Ctrl + C + F थुनानै फन डायल बक्सखौ ओपन खालामनो हायो। कुइसन नम्बर 18 आव दङ फुल पेज एबा प्रिन्ट प्रिभिउखौ नायनो थाखाय सर्टकाट कीया मा? बिनि राइट एन्सारा जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन D Ctrl + F2। कुइसन नम्बर 19 आव दङ कमन स्पेलिं एररखौ अट'मेटिकेलि कारेक्ट खालामनाय फिचारखौ मा बुंनाय जायो? बिनि राइट एन्सारा जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन B अट'कारेक्ट। कुइसन नम्बर 20 आव दङ शिफ्ट प्लास डिलीटखौ मा हाबायाव बाहायनाय जायो? बिनि थार फिननाया जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन D डिलीट द सेलेक्ट आइटेम पारमानेन्टलि विदाउट प्लेसिं इन रिसाइकेल बिन। कुइसन नम्बर 21 आव दङ Ctrl + P सर्टकाट कीखौ मा हाबायाव बाहायनाय जायो? बिनि थार फिननाया जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन D ओपन प्रिन्ट डायल बक्स। कुइसन नम्बर 22 आव दङ MS Wordनि ओंथिया जाबाय। बिनि थार फिननाया जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन C माइक्रसफ्ट वर्ड। कुइसन नम्बर 23 आव दङ MS Wordआ मा टाइपनि सफ्टवेयार? बिनि थार फिननाया जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन A एप्लिकेसन। कुइसन नम्बर 24 आव दङ MS Wordआव टेक्स्ट बोल्ड, इटालिक आरो चेन्जिं फन्ट खालामनायखौ बुंनाय जायो। अप्शनफोरनि गेजेराव बिनि थार फिननाया जागोन अप्शन D फरमेटिं होननानै बुंनाय जायो। कुइसन नम्बर 25 आव दङ वर्ड प्रसेसिं सफ्टवेयाराव गाहायनि बबे टेस्कखौ मावफुंनो हायो? बिनि थार फिननाया जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन D गोजौनि गासैबो। बाहाय अप्शन A आव दङ काट टेक्स्ट, अप्शन B आव दङ कपि टेक्स्ट, अप्शन C आव दङ रिप्लेस टेक्स्ट। बाव थार फिननाया जागोन अप्शन D गोजौनि गासैबो। कुइसन नम्बर 26 आव दङ वर्ड प्रसेसिं सफ्टवेयारनि मादाव बबेयो मिथिसार जानाय? अप्शनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अप्शन B MS Word। कुइसन नम्बर 27 आव दङ डकुमेन्ट उइन्ड'नि निउ ब्लेंक डकुमेन्ट दिहुननो बबे कीखौ बाहायनाय जायो? बिनि थार फिननाया जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन D Ctrl + N। कुइसन नम्बर 28 आव दङ फन डायल बक्सखौ ओपन खालामनो थाखाय बबे सर्टकाट कीखौ बाहायनाय जायो? बिनि थार फिननाया जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन A Ctrl + C + F। फन डायल बक्सखौ ओपन खालामनो थाखाय Ctrl + C + F खौ बाहायनाय जायो। कुइसन नम्बर 29 आव दङ कम्पिउटारनि बिफा सोरखौ बुंनाय जायो? बिनि थार फिननाया जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन A चार्ल्स बेबेज। कुइसन नम्बर 30 आव दङ CPUनि आबुं ओंथिया जाबाय। अप्शनफोरनि गेजेराव बिनि थार फिननाया जागोन अप्शन C सेन्ट्रेल प्रसेसिं इउनिट। कुइसन नम्बर 31 आव दङ गाहायनि बबेया इनपुट डिभाइस नङा? बिनि थार फिननाया जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन D प्रिन्टार। कुइसन नम्बर 32 आव दङ गाहायनि बबेया थार नङा? बिनि थार फिननाया जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन D 1 बाइट इक्वल 100 बाइट। कुइसन नम्बर 31 आव दङ
गाहायनि बबेया सफ्टवेयारनि बिदिन्थि नङा? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए माउस। कुइसन नम्बर 32 दङ कम्पिउटारनि आबुं ओंथिया जाबाय। बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि commonly operating machine purposely used for technical and educational research. कुइसन नम्बर 33 दङ कम्पिउटार खान्थिनि मेलेम होनना बबेखौ बुङो? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि CPU। कुइसन नम्बर 34 दङ कम्पिउटार मेमरिनि आरजाथाव सुनायसानगुदिया जाबाय। बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डि गोजौनि गासिबो। कुइसन नम्बर 35 दङ कीबोर्डआव बेसेबां कीज थायो? बिनि थार फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन डि 104। कीबोर्डआव 104 ता कीज थायो। कुइसन नम्बर 36 दङ जीमेलनि आबुं ओंथिया मा? बिनि थार फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन बि गुगोल माइल। कुइसन नम्बर 37 दङ मनिटरआ बबेनि बिदिन्थि? बिनि थार फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन बि आउटपुट डिभाइस। कुइसन नम्बर 38 दङ गाहायाव होनायफोरनि बबेया नेटवर्क? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन इ गोजौनि गासिबो। कुइसन नम्बर 39 दङ मेमरि मोननैया जाबाय। अपसनफोरनि गेजेराव बिनि थार फिननाया जागोन अपसन बि रेम आरो रम। कुइसन नम्बर 40 दङ गाहायनि बबेया अपारेटिं सिस्टेम नङा? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जाबाय अपसन बि अरेकल। दिनैनि भिडिअआ बेखिनियानो। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर आरो उननि भिडिअआव लोगो मोनलायफिनगोन। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।